खुलुमबाय आंनि मुङा हेलो गाइस आंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिबै बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मम प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल स' गाइस आं मोनसे पिक्सार आपल'ड खालामखाबाय बे पिक्सारनि सोमोन्दै सावरायगोन तामिलनाडुआव खामानि मावनो थांनाय हौवा हिन्जाव माने हिन्जावा गावनि हौवाखौ गारनानै 5 बोसोरनि गथ'खौ लाना खारदों स' बिनि सोमोन्दै जों फुरा डिटेल सावरायगोन सावरायनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो सानदों मैयाहाय देवबारमोन आरो बिनि गेजेराव मैया लाइभ स्ट्रिमिं होनांगौमोन आरो आं होनाय जायासै आरो गोबां मानसियानो माखासे सोंदों आरो थेंक इउ स' माच 50,000 साबस्क्राइबारनि थाखाय स' गाइस सोरबाफोर बे भिडिअखौ तेजपुरनिफ्राय नायदों नामा आरो सोरबाफोर बर' हारिनि गेजेरावनो बे भिडिअखौ नायनाय सुबुङा भटार कार्ड गोमानाय अमल बर' होननाय मुंनि मोनदों नामा तेजपुराव अमल बर' होननाय मुंनि भटार कार्ड गोमादों आरो बिफाया नामाव दङ गणेश बर' स' बे गोमाजानाय एड्रेसनिया जाबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिनि पस्ट अफिसा जाबाय खैलाजुलि आरो गामिया जाबाय बगिजुलि स' गाइस मोनदोंब्ला अननानै प्लिज खोन्थाहर मानि बेगाव गोमादों आरो मानि बेगा जाबाय हिन्जाव मानसिनि माने लेडिस बेग स' बेयाव बिनि सिङाव 8,000 फैसा दंमोन आरो बिनि गेजेराव पेन कार्डबो दंमोन आरो मबाइल सिम्पोल मबाइल दंमोन स' गाइस फैसाखौ नांफिना होनना बुंदों मालिकआ अननानै नोंथांमोना जुदि मोनदोंब्ला प्लिज इनफरमेसन हरबानो जाबाय आरो बेयाव नों मोनदोंसो नङा होमबा नोंथ' सिखाव नङा स' जास्ट खोन्थाहर फैसाखौ नोंथांमोना ला खालि डकुमेन्टस बानायनायाव बा आइडेन्टि कार्ड बानायनायाव गोबां खस्थ' लायो नङा होमबा गोबाव टाइम लायो स' ओंखायनो माने आजिखालि भटार कार्ड एप्लाइ खालामफिननांगौ मानांगौ आयु बिराद टाइम थांगोन नङा होमबा स' अननानै प्लिज एसे बुजिलायदो स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै तामिलनाडुआव खामानि मावनो थांनाय मोनथाम डिस्ट्रिक्टनि सोमोन्दै जायो बाक्सा डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सायाव स' रमै मुसाहारी आरो बिदांस्रि मुसाहारीया सानैबो हाबा जानाया 8 बोसोर जाबाय आरो बिसोरहा सासे गथ' दङ सोमाव मुसाहारी गथ'नि बैसोआ जाबाय 5 बोसोर स' रमै मुसाहारीनि हिन्जाव बिदांस्रि मुसाहारीया सासे हौवाजों खारदों स' रमै मुसाहारी बेसिकलि डिटेल्सआ जाबाय एड्रेसा बाक्सा डिस्ट्रिक्टनि नलबारि पस्ट अफिस आरो पुलिस स्टेसन नलबारि गामिया जाबाय गयबारि स' बिनि हिन्जावनि एड्रेसा जाहैबाय डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बिनि गेजेराव पुलिस स्टेसन आरो पस्ट अफिसा जाबाय माजबाद आरो गामिया जाबाय जिङाबुलि स' गाइस बे बिदांस्रि मुसाहारीया गावनि हौवाखौ गारनानै 5 बोसोरनि गथ'खौ लानानै थांदों आरो बे हिन्जावखौ लाना थांग्रानि मुङानो जाबाय देलायमांग्रा बसुमतारी बे देलायमांग्रा बसुमतारीनि जायगा जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिनि गेजेराव बिनि पस्ट अफिसा जाबाय बातासिपुर आरो गामिया जाबाय हांमापुर आरो बिनि गेजेराव पुलिस स्टेसना जाबाय दिखियाजुलि स' गाइस अननानै नोंथांमोना बे देलायमांग्रा बसुमतारी आरो बे रमै मुसाहारीनि हिन्जाव बिदांस्रि मुसाहारीखौ नुयोब्ला बे स्क्रिनाव होनाय मथे अननानै प्लिज खोन्थाहर बे हिन्जावा 9,000 फैसा लानानै हौवानिफ्राय खारदों स' नोंथांमोना जेरावखिनि महाराष्ट्रआवनो जा गुजरातआवनो जा बा बिदि तामिलनाडुआवनो जा केरेलायावनो जा अन्ध्र प्रदेशआवनो जा बेंगलरावनो जा बिसोर सानैखौ नुयोब्ला इनफरमेसन खालाम आरो मोनसे बाथ्रा देलायमांग्रा बसुमतारीया हाबा जाखानायखा आरो बेहा सासे हिन्जाव दंखायो आरो बिनि गेजेराव बेहा 2 गथ' दङ सासे हौवासा आरो सासे हिन्जावसा स' गोबां दुखुनांथाव बाथ्रा स' बियो गावनि गामियावबो थांनो हाथ'ला स' नोंथांमोना जुदि नुयोब्ला प्लिज बे कन्टेक्ट नाम्बार होनायाव खोन्थाहर मानो होनब्ला बे हौवाया गोबां दुखु नांनानै गाबगासिनो दं आरो लास्टआव आं बे भिडिअआव बिनि बुंनायनि सोमोन्दै एसे खोन्थागोन आरो बिनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगोन सासे हाबा जानाय हौवानि गोसोआव बेसेबां दुखुनांथाव जायो नङा होमबा स' नायदो मा जाथाय जादों नङा होमबा खामानि मावनो थांदों गोबां गोजान जायगायाव आसामनिफ्राय गावनि न'निफ्राय आरो बेनि गेजेराव गोसोथोलायनोसो थांनाय जाबाय नङा होमबा स' आं रिक्वेस्ट खालामो गावनि गथ' गथायनि फिउचारखौ नाय खामानि मावनो थाखा फैसा खामानि मावनो थांदों बे नङाखि नोङो नोंनि हिन्जावखौ गारनानै बा नोंनि हौवाखौ गारनानै गुबुनजों गोसोथोलायनानै थांनाय गथ'आ 5 बोसोर जाबाय बिनि फिउचारखौ दानो नाजा बिनि फिउचारखौ नायनो नाजा स' बिनि गेजेराव बे गथ'खौ ब्राइटनेस फिउचार बानायनो नाजा स' गुबुनजों गोसोथोलायनाय आरो गुबुनजों गोबां बाथ्रा नङा होमबा स' नोंथांमोना हेल्प खालाम मदद खालाम बे हौवाया भिडिअ बानायनो थिनहरदों आरो रिक्वेस्ट खालामदों स' आं बिनि गेजेराव भिडिअ बानायना होबाय आरो बिनि गेजेराव नोंथांमोना नुदोंब्ला जायफोर मानसिफ्रा खामानि मावनाय गोबां खामानि मावहैना दंहैयो आं मोनथिखायो आरो बे तामिलनाडुनि गेजेरावनो दङ आंबो बेखौ मोनथिखायो सोरबाफोर बर'फोरनि गेजेराव जुदि नोंथांमोना खोन्थाहरनो गिदिंब्ला आं नोंथांनि नामखौ खोन्थाया जास्ट नोंथाङा आंनि गाहायाव नाम्बार डिसक्रिप्शनाव होनायखौ डिटेल्सखौ खोन्थाहर आरो बिनि गेजेराव बे हिन्जाव आरो हौवाखौ जों हमगोन थारैनो डेफिनेटलि
स' नोंथांमोना टेनसन लानो नाङा जास्ट खोन्थाहर आरो नोंथांनि नामखौ जुदि खोन्थानायाव आं नोंथांनि नामखौ लाया मुं लाया खोन्थानो नोंथाङा मुंखौ लाजानो लुबैबासो लागोन आरो सिक्रेटै खोन्थाहरोब्ला नोंथांनि मुंखौ लाया स' सिक्रेटै नोंथांमोना माने स्रोदै खोन्थाहरनो हागोन स' बेखौनो आं बुंनानै नोंथांमोनसिम रिक्वेस्ट खालामो बे बिदांस्रि मोसाहारि जाय रोमै मोसाहारिनि हिन्जाव आरो 5 बोसोर गथ'खौ लानानै सोमाव मोसाहारिखौ लानानै देलायमांग्रा बसुमतारी होननायजों खारदों आरो बेजोंनो खारदों होननानै बिनि हौवाया बुंदों प्रुफै आरो बिनि गेजेराव नोंथांमोना बे देलायमांग्रा बसुमतारी हिन्जाव थाखानाय 2 गथ' थाखानाय सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो पोस्ट अफिस बाथासिपुर आरो दिकेजुलि पुलिस स्टेशन आरो बिनि गेजेराव गामिया जाबाय हांबापुर बाथासिपुर स' बे हौवाखौ जुदि मोनोब्ला अननानै खोन्था आरो बे हिन्जावखौ मोनोब्ला खोन्था स' बेखौ खोन्थायोब्ला अब्ला गोजोननाय मोनगोन आरो जुदि बे साक्सेस जायोब्ला माखासे मानसिफ्रा खारनाय बारनाय आरो बिदि गावनि हिन्जावखौ गारना खारनाय गावनि हौवाखौ गारना खारनाय अब्ला बे बन्द' जाहांगासिनो दङ आरो भिडिअनि दारै जोङो 2 मानसिनि सलिउसन खालामनोबो हाहांबाय धेमाजि जिल्लानिबो आरो बिनि गेजेराव नैबे अमरुन बसुमतारी नङा होमबा स' थिग बिदिनो आसा खालामो बे भिडिअनि दारैबो जोङो बे रोमै मोसाहारिनि हिन्जाव बिदांस्रि मोसाहारिखौ जों मोननो हागोन स' थेंक इउ गाइस अननानै बे स्क्रिनाव होनाय गासैबो डिटेल्सखौ नायना लाजोबदो फन नाम्बार डिटेल्स स' बेखौ आं आसा खालामो नोंथांमोना मदद खालामगोन आरो भिडिअखौ नायनानै शेयार खालामगोन बे आंनि नङा बे हौवानिसो हेल्प खालामनाय जागोन शेयार खालामोब्ला स' थेंक इउ स' माच आरो आं बेखौ नायनानै नोंथांमोना एसे आखल आरोबो केरेक्टार सोलोंबाय बा माबा मोनसे गियान सोलोंनो हागोन होननानै आं बेखौ बुजिबाय थेंक इउ स' माच बाय बाय जय बर' हारिनि जै खुलुमबाय आंनि मुङा रविमु मुसाहारि आंनि हिन्जावनि मुङा बिदांस्रि मुसाहारि आंहा सासे फिसाला दंमोन बे गथ'खौ लानानै देलायमांग्रा होननाय हौवाजों खारफालांबाय आंनि हाबा जानाया 8 बोसोर जाबाय माखासे खोथाफोरखौ प्रकाश सारा बुंसिगोन आरो बे बुंनाय खोथाफोरा गासिबो सैथो